नै बिहामजो मा जाखो आबौ साननि फना नांबाय नांनो मानिथ' रुमावसो थांबायदां बियो आथिं आखाइ सुनो खिन्थादोंमोन आङो दासो सफैदों ना मानसियानो दासो सफैदों आंहा नुवासै हाबनायखौ न'आव बारिनिफ्राय दासो फैबायना आङो औ आयै जेबो सिन्था खालामनांगौ गैया दे थिगैनो दं मानसिया दे गाव गोसोखौ मोजाङै हमथाना थाथोंसै माथो खालामबावनो बेखौनोथ' सानदों आं आयै आंलाय सानदोंमोन जौफोरसो लोंला लोंलि खालामनाय नङाथ' बोरैबा गिनाय फैदोंमोन मेहेरा जोंना बिदिना आबौ मेहेरनाथ' माथो बुंनो धै बिदिनोसै बेनालाय माबा मोनसे टेनसन जाबानो सुरु बेनालाय औ नाथाय आंनि आबा सानालाय बिदि नङा आयै नंनायालाय रायलायनायाबो ओरैनो मोजांखौनो रायलायदों दे गिनाङा दे जोंहा आबौआ बिदियाव थांखानाय नङा औ आयै थाङाब्लाथ' मोजाङानो गाव खुसियैल' थानो हाफिनथोंसै जायखिजाया आंनि आबा सनाखौ दाहा होलांबाय बे सनाया ओरैबायदि दुखु मोनफेरि दाहा जायनिफ्राय ओंखारनो एसे सम लासिगोन आंनि आबाया औ बिहामजो आरोथ' आबौ मेहेरजों आबै हाथरखियाबो मा जाबोखो सिरिथार माथो सानैजों गावनो लायनो थांबाय दाना लाबोनानैबा मा जाखो दे बिसनालाय बिदिनो माबाफोर जायोब्लाबोथ' खिन्थाखायोना जोंहा हाथरखि बिहामजोआबो औ आहा दहाय बिदि नङामोन नालाय बेखायनो बोरैबा नुदोंहां दे टेनसन लानाङा आयै र' साहा बानायना हैग्रोनि आं आबानो दे अब्लालाय आमथि माथो जोंनाव आलासिसो फैना दंफैयोलाय दाबो बिफादों बेवहाय No, I mean, नों जोंनाव फैनो बायो नालाय दिनै आचानकसो गोसोसो अके सोरखौबा वेटिं दंमोन नामा No, बाबु बिफा सोरखौथ' वेटिं खालामनो माम नुदों दे नोंखौ नंगौ नामा मोदलि हे मा उसुदाब्रा नोंनालाय सोरांहो ओमफ्रायथ' मैया दाख्लैनिफ्राय मा स्टेटास होलाबाय थादों नों आंखौ है बेफोरखौलाय आंलाय ओरैनोसो होदोंमोन दा Because I miss you दे बाबु बिफा नायथावा जाथावा होलाबाय थायोलै ओमफ्रायथ' बेफोर स्टेटासखौ होनानै मा मोननांगौ जाखो देनाय मोनाब्रा नाथाय जेब्ला आं सोरखौबा मिस खालामोना अब्ला होखायो दा मेहेरखौबाबो होयोथ' नोंना जुलिया रागा जोंलायबाय नामा ना रायजाबाय जुरिया आंना बिदि रागा जोंलाबायाना नों बायदि नङाना बेखायनो बुजियोब्रा बियो हानि प्लिज जुरिखौ आरो आंनि सिगाङाव बाख्नायनांला एसेबां मेगनफोरा आलौदों ने आं आरो मेगन आलौनो Okay, come to the point. मानि थाखाय फैदों नों बेयाव डाइरेक्टलि बुंदो दे मेहेरा बहा दङ खबर लादों बेलाय नोंसो खबर लानांगौ नोंसिनासो दोङो बिमालाया खि बिदि जाबाय गावनि फिसालाया बहा दं बहा थायो जेबो फात्ताखौनो लाया नै नोङो आंखौ बेवहाय फासयनो फैदो नाथाय बिदि टेनसन लानांगौ गैया दे आंहा एसेबां जोंनाव थाबा मानि खबर लानांलाया ने दङ खोमा दे मेहेरा बहाबा दहै आंनि हाबा मेहेरनि टेनसन लानांगौ गैया मालाय बिहाबो लाइफ दंब्रा बिन्दास थानांगौ ना बेखायनोथ' आं आंनि हाबा मेहेरखौ फुल गोसो बायदि फ्रिदम होखायो आङो मिन्थिबाय आंथ' दाना सिंगा देरबायना माने बेहाय फैयोना मेहेर बाबाया आंखौ रागा जोंबाय थायोना आयु नंगौ बेखायनो नोंहा दायो खावब्लाब्ला नुजाफैलायबाय बेखायसो दसे फैबाय आरोलै मेहेरनि थाखायसो मिन्थिबाय दाथ' आरो फैबालाय मा जाबावनो रा सोरां बैसागुनि फिना दोननाय माइब्रायाबोथ' आरो गैला सोरां ओइ बेफोरखौलाय बाद दे आरो खुगायालाय बाद दे नाथाय नङाबाथ' गिलु बालुनो नोंबा आरो मा मिसल खालामो है बेफोरबायदि नङा रा मानोलाय बिदि साननांगौ जाखो बेबो आंनि बाबु बिफाखौनो रिलेक्स सोरां नों मा लोंनो गोसो साहा कफि जुस एनिथिं नाथाय बेफोरबायदि गिनांगौ गैया जाम्बालाय मिन्थिबाय दे होमबा आं दसे फ्रेस जानानै फैनि जिरायथ' दसेनो थांफिनगोन आङो आरे थांबानो जाबायरा सोरथो बादा होदों देनाय दे जायखिजाया मोजां मोनदों दे दसेब्लाबोथ' फैदों न' सिङाव दसे जिरायफैथ'दो प्रिया आलासि फैदों नै मोजां नायथ'र' हैद माथो बावनोनो हाथारासैब्रा डेन्जार गल गल गिदिंबाय थाबाय बे बाथ्रायानो आंनाव माबोरैथो बिदि जाखो नों दिनै नो आइ मिन सोर नोंखौ बेबायदि खालामनो नागिरखोथाय आं सानबाबो सानस'नो हायासै जानोथाय मेहेर सोर बांनि एथ' गिदिर दुश्मन जाखो नोंखौलाय सोर बेबायदि मेगन सान दिनै आंनि एसे मोजां मोनथाव बाथाव बेबिखौनो आयु बिदिबाथ' आं थैसिगौमोन ना माथो या बिदिसो होनबावदों नोङो मानसिया ओरैनो टेनसनाव दंखायो रागा जोंना दंखायो
बेनि सायाव थैनोसै मानसै जानला मानला बाथ्रा बुंलै बै खालामग्राखौसो नांगौ आंथ' नाथाय दा जों बोरै मिन्थिबावगोन दिनै आयौ आंनि बेबि सना नों बेफोरखौ मिन्थियालै नाय बे माने खनसे ट्राइ खालामबाय नालाय आरो बेबायदिनो खालामनो नागिरबावगोन बियो दिनैथ' बिनि प्लेनानो साक्सेसफुल जायासै ना दामसे आं खिन्थु मानो बिदि खालामनो नागिरखो बेनोथ'लै नोंथ' सोरखौ मा खालामदों दिनै ओइ मिहि आंथ' रावखौबो बिदि जेबो गाज्रिखौनो सानफेरा आरो रावनिबो गाज्रिबो खालामफेरा अब्ला आंखौ मानो एसे हिंसा जाखो मानो एसे मेगनाव नोजोर खोख्लैखो नोजोरावथ' बिराद गाज्रि नोजोर होदोंलै नोंखौ दा जुदि एसिडा नोंनाव नाङोमोनब्लाथ' बिराद गिदिर घटना जासिगौमोनलै थैथो गिलु बालु आयु जेबो गिनाङा दे नों माने बिदि आरो हारसिङाव थांनांला मोनथिबाय दसेनो बिखा खालाम मोनलायदों दिनै मा जागोन मा मागोननो दुश्मनाथ' आंनि जाखो ना नोंनि जाखो फालाय मोखांफोरखौबो मोद्लाफोरनिखौ नायस्लाबनो हायासै ना मानसिफोराथ' सानैमोन बिसोरो ओमफ्राय सिगांनिफ्रायनो मोखाङाव मास्क गाननानै थादोंना बेखायनो आंबो महरखौ मोजां नुखियाखै बेनोथ' गिदिर दाय मावदोंथ' बिसोरो बहाथो खारग'नो बेबायदि क्राइम खालामनानै बहा गनो सानदों बिसोरो बेथ' बिराद गिदिर क्राइमसो खालामबाय एसिड सारनाया मामुलि नामा गुबुननि जिउखौ बेबायदि खेला खालामनो साननाया सोर बिलाय नागिरसे नागिरना बै मानसिखौनो गावखौनो उल्था सारना होफिननांगौ गावनि मोखांखौनो नस्थ' खालामफिननांगौ र' आयु मेहे आं बोरैबा गिनायसो मोनबायहाय दाबो गोजांस्रिवनायानो खारले आंनिया मोनसेथ' ओमफ्राय न'आव जेबो खिन्थायैयानो हामसिगोन नामा थोद बिदिजों बोरै जानोब्रा नङा न'आवबोथ' खिन्थाखानांगोन ना गाबोन आरो सोरबा जुदि माबा मोनसे हामला खालामबावबा बेखायनो माने खिन्थाखानायानो मोजां नङा माने न'आवबोथ' बिदि प्रब्लेम जानानै दंखायोना सिगांनिफ्रायनो आरो जों बेबायदि बाथ्राखौ खिन्थायोब्ला बिसोर दुखु जाबावगोन ना गिनाय मोनबावगोन बांसिन थेवबो खिन्थानांगोन ना टेनसनलै बिराद टेनसन मोनबाय आङो टेनसन प्लास गिनाय बांद्रायसो मोनबाय आङो गिनायाथ' आं गिदों र' मेहे नाथाय मा खालामबावनो दे जानायाबो जाथारबायबा जुदि राइट टाइमाव आं जुदि सौहैयामोनबा सानदोंना माबायदि जागौमोन बेफोरखौ सानहरनानैबो गिनाय मोनसै आङो आबा लामाफोरावलाय माथो बाथ्रा सावरायखो आबा जेबो नङा आयै आं फैनायखाय दा जेबो नंला बिदि नङालै जुरिमम माने जोंथ' दसे मा होनो बार जादोंलै बेयाव बार जास्लायस्लायनो आबा हा दसे बै फाग्लि बाजाराव बेरायना फैया मानो फाग्लि बाजार औ बैनि गुगुनिया बिराद गोथाव जाथारो आबा नंगौ नामा नोमाया थगायलाबायाथ' जानला मानला आंनो जाहैबाय थायो दे मालाबा थांनाय नायगोन आरो बे नोंसिनि रेस्टुरेन्ट गिदिरफ्राव थांस्लायस्लाय बेयावनो थांना फै मालाबा आयै आंथ' सम सम बुंखायोबा बेखौ जोंहाथ' आरो घुगुनि सिंग्रा आलु चप बेफोरसो गोथाव न फिलहाल थांथ'वालै जेरावबो मानोसै हामादो नोंथ' बेरायख्रुबग्राबावसो आबा नाथ' आं थांथ'गोन ना हाथरखि थांगोनलै आयै जों न'आवनो थाबाय थागोन दा मानि ओरैनो आरोना औ आयै जेरावबो ओंखारथ'ला दे जोङो आयु दे बिदिबालाय आफासना नोंसोर न'आव थाब्लाबो मोजाङानो औ ओमफ्रायथ' बोथोराबो दासान्दि थिग नंखायाना दसेनो अखा हालाय बारहुंखा दे बोथोरफोरालाय मा दसेनो सोलायखायो गावबागाव बोथोर नोंनियाबो फैनायानो बावाखै बहा थाङामोनबा बेवाइफोरा आयै आं दहाय नुदोंमोन सिरि जिरायनानै दङमोन माथो खालामबावनो बिहामजो दासान्दिथ' आरो बे सिरियैनो थाबाय थाखासिगोन बांद्राय टेनसन लानाङा आयै दे आदायाबो थाबैनो खुसियाव फैफिनगोन हबसो आबा थाबैनो दे होमब्लालाय नोंसोरबो लामायावलाय माथो थाबाय थानो न' सिङाव फैदो दे ओमफ्राय बिहामजो दे एसे खामानि दङ फैदे दसे थानानै औ जागोन दे आयै जुदि माबा मोनसेब्लाथ' फारसेनिफ्रायनो सोंजोबगोनलै दा सान बेवाइफोरनि थाखायनो टेनसनाव दङ मेहे बेखायनो जोंनि बाथ्राखौ एसे उनाव खिन्थादो दे दे होमबालाय बिराद खर' सान मोनबायलै आंखौ साहाफोर बानायहैला बायदिलै सरि आंथ' साहा लोङामोनलै नाथाय दा दा माने नोंनि आखाइनि साहा मोनलोङाबानो गोजोन लाना औलै बेबायदिनो हेपि थाबाय थानो लुगैयो आङो दे होमबा दे आइयाबो लिंहरदों एसे खामानिबो दङनो आं नोंनोबो साहा बानायहैनोसै दे जागोन दे नाथाय नोंथ' बोरै बिदि जानो मोना बे हायनानिसो खामानि आरो जुदि बेयाव नोंनि आखाइ दंना हायना गोथाङै गोथां बुथारगोनलै आं नोंखौ मोनथिखा मालायनि खुसिखौ नोजोर लागायग्रा नोङो बेनिनो आखाइ दंमारोसो नामाब्रा बिसास मोनलायलाङालां दे सोरनि खामानि जाथावथाव बेलाय एसेबां गिदिर दुश्मन सोरथो उजिलायखो
बिखायानो दुब दुब मोननायानो खारलाना एसे सिगांबो बेबायदिनो जाथाय जानानै थांखांखाबाय आरो दाबो माने सानसे थानो होला नामा मेहेरखौ नंनायनि नङिनि जानला मानला नोजोर होबाय थायो ओइ बाल खोथा गैया गावनावनो उल्था जाफिनथारगोन आङो र' गावनि मोखांखौनो सिनायनो हालाय बायदि खालामगोन आङो खोथा गैया दे दसे रेस्ट लाथ'दो ओमफ्राय दिनै मुलिखौ लाबोखाबाय आङो दा बेखौ जाबानो आराम मोनगोन दे ओमफ्राय गैया थाइसेखौबो सुनो हाथ'वासै आङो दे गंनै गंथामल'खा माथो जाखो आंनो सुनो हागोन दे आइया सुवाबाबो हाबाब लोमजादों होननालाय बेबायदि उन्दु थायोनाहाय नाय आंफोरखौ बेसेबां फ्रात फ्रिद आङो बेनालाय मा लोमजाबानो बेफोरबायदि उन्दुनानैल' थानायसै बेलाय नोंबो जे आरो आइना मा खोथा बुङो जाया जाजादों लोमजादों बिसो मिथिगौ हे आबा हा दुनियाव बेल' लोमजायो होमबा आंलाय लोमजाया नोंबायदि गासिबो एखे नङाना खामानिफोरखौ मावा हा बेबायदि उन्दुनानै थाबाय थानांगौनो एसे गावनो स्रांसिन थायाबा हा बोरै हामनोसै मुलिल' जानानैलाय बे मोजांबाथ' नोंथ' जेबोखौनो मावनांखायालै आयै मानो बुजियाबालाय जोंफोरालाय टाइफड बुरि जाना होबानो हामोलाय माथो बेनाथ' हनै मुलि जाना होबाबो माथो हामनोनो रोङा बेनो बे बासलै आयै बास जाबाय दे लोमजानाय मानसिखौ एसे खें खें बुंबाय थानाङा नोंहा माबाफोर खामानि दंबा आं मावगोन दे नांलाया नोंनि नोमायानो मावखागोन दे गोदोबो मावबाय दाबो माव बेफोरबायदि जेबो नङा आयै आं फिसाइ थानायखौलाय गोरलै गथ' बायदि जाखागोन ना एक्टिंफोरा मा बुंनाय जाखोलै आयै बेफोरो थोस ओंखायफ्रामलायथारलाय माथो लोमजाबाखि बिदि गथ' गोरलै बायदि आयु हाबाब नै बिहामजो टाइफड बरिया जाना हो होमबानो दानो सिखारनानै खारनोसो हाबावगोन नोङो नों थांदोलाय आयै जाबाय दे आं दंसै नों जेबो खालामनाङा जेबो टेनसन लाना नोङो बिमाफोरखौबा बिदि नायो नामाहाय माथो होनबावनो बिहामजोखौबो मालाय बा मा होनबावनो आइनि साननायफोरखौ जाबाय दे मिजिं दाहारो नोंखौ आंखौसो गोरोन्थि बुजिलायगोन नोंबा मा जादों आरो बेहा थै माबा बेलेगल' बुंदेरो हामगोन दे बे मुलिखौ जाना होबानो हामसिगोनदां दहाय एसे मोजां मोनहांदोंमोन र' दे नांगौबा डक्टरनाव लांगोन आं बेजोंबो हामाबा ओमफ्राय माथो बाजैया फैनो होनना बुंदोंमोननो आइया बुंदों जे मिथिया माला फैगोनबा दे होमबा सनामोन दिनै भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे बयनिसिमबो भिडिअ'खौ नायनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय जाबाबो जायाबाबो आरोना लोगोफोर दे होमब्ला बयनिसिमबो बाय बाय लाभ इउ बयनिसिमबो मेहेरा थांथ'नोसै होमबा ओइ गाबोननो स्राय फैफिनलायनोसैलाय आरोना ओमफ्रायथ' सानैसो आगैमोनहा बुंहरगासिनो आरोना मेहेरा माने दाना मानो रिप्लाय हरला आब' बायदि आरोना माने भिडिअ खालामग्रायाना लोगोफोर एसे प्रब्लेम जानानै दं आरोना एसे गोबावानो जाबाय मानसिया भिडिअखौ जास्ट आपल'ड होनानै दोननाय जादों ओमफ्राय मानसिया दा बांद्राय थिग नंथ'वा नालाय नाथाय जों नायखायोलै लोगोफोर आरोथ' फ्रि सम मोनब्लानो गासिनिखौबो रिप्लाय हरखायो जोङो दे अब्ला जोंखौ हामा मोना दे सनामोन जों गुबुन बायदि नंखायाना बयखौबो अनखायो जोङो जायखिया फ्रि सम मोनब्लानो जों हरखाजोबो आरो रिप्लाय बा गासिनिबो आयु मेहेरासो फन हरबाय माथो दा जुदि आरो बेयो माब्रैबा मोनथियोब्ला बिसोरथ' बिदि एक्सट्रा खामानिफोरखौ जानला मोनला सातलाबायना गारबोबायना न' बेबोथ' मोनसे क्राइमानो जाबायलै नाथाय आं माने एसे गावखौनो जेबो जायैबायदि नाथिं एसे बेबायदि खालामनांगोन आरोना एक्टिं लम्बी सांस लो ओइ बहा दंलै हानि बहा दं माने आं बहा थानो आरो ड्रामे बास नौटंकी